गालाब मामानि खानाय BPF नि BPF Party बे BPF Party बेयाव मेगन मिया आं हाला खालामबाय थायो आं मबेनि गाना होननो बासिनि फंबाय गुवार गाननानै साफा जानांगौबा वा गान गोनां ना गानथ'नांला दे गाननांला गावसिनिनो गस्लाखामोन आरो गावसिनि मानसियानो बुना गालांबाय आरो माने गुबुनखौ फासायनोसैमोन आरो बिसोर बुदों होननानैहाय जेनेबा गावसोरो बुनानैहाय बुथारनानैहाय माने जुदाखौ फासायनायनि बुद्धिमोन आरो ए बेबायदि होननानैहाय गासैबो फैबाय आंबो सिख्रिबाय फै आंखौ बुनानै कि खालामफैबाय जेबोथ' बुङाखैमोन बुंनाया ना माबा मोनसे बुंदोंमोन आं जेबो बुङाखै खालि 20 थाखानि रायलायनाय बैसागुनि कुर्तिनि तावद राजुनि आं हारसिङै नङा दा बेनि थाखाय माने बुद्धिया जाहैबाय बिसोरना मामोन जेनेबा माने बोराय बुरिनो आं दं मथामोन दं आरो बोराय बुरि गासिबो दं बुग्राफ्रा साबैमोन बे बोराय बुरि फैदों बाइकजों फैबाय आं गुमै गुमै बैसागुनि हरदो दा आंहासो 1000 हरनांबायना डाक्टार नायजानो फैसाबो होनाङाखै 200ल' होलांबाय आङो बेखौ आं लाया 1000 थाखा थांबाय आं डक्टरनाव बेयाव कि खालामबाय थै बन्द जाया गामियाव बेसेबां खस्थ' मावना जायो सोर बेफोरखौ साहाय्य होनांगौ मानो गैयि मानसिखौ बिदि बुदलाबायना थांनांगौ जाखो एसे खस्थ'यै थायो जोङो आं खोनादोंमोन जे ओरैहाय जेनेबा ओरैबायदि खोनादोंमोन माने जोंनावथ' जेबो नोंसोरो डेभेलप खालामाखिसै खुनु डेभेलपमेन्टनि सोमोन्दै कयेकथा खोथा बुंदोंमोनलाय माने बेवहाय बिदि बुंनायावहाय बिसोरो रागा जोंनानैहाय बुदों बिदि होननाय खोनादों नोंगौ दाना सिखा हमना सादुखौ मोनबाय बे जाम्बा मानसिना बेखौ बुना गालांबाय बिसिबो फिसाइबो मोखासम नों मोनसिला आं माबादि मानसिया क्लियार बादि रायलायो मोजांखा बयजोंबो रायलायखायो बियो मिल बिनि गोसोआ बयजोंबो मिल दा गस्लायाबोथ' बेनो ने दहाय बुनाय मामाया दागा होनो गासै थै गोजां ना आरो थ' सावथालफ्राबो मोनथियो आरो ने बुनायखौ बे जों लागोनि सावथालफ्रा कि माबादों एन्टेनायाव होखोना माखोदाय नेटआवहाय ने गस्लायाबो गावसिनि होलांखानाय आरोखि ओमफ्राय पार्टिनि मानसिफ्रा जाहैबाय मानिमोन बिसोरो अबे पार्टिनि मानसिफ्रा बिसोरो BPF नि गावसोर बै बुग्राफ्रा BPF निखा आरो BPF नि ना पार्टि आंखौ बुदों आं डाइरेक्ट रायलायनो हायो माबाना बिदि बुनो नाङामोन ना बिसोर औ दे होमबा आरो आङो